जों दा Zarow हाबफैबाय आरोना नागिरनो फैबाय जानमारियाव सिगाङाव फैखांबायमोन आङो ओमफ्राय दा ओंखाम जानो अर्डार खालामदों पापरबो मोनखाबाय माथो ने बर'ना Good morning everyone and hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर जों दिनै बेरे फुंजानो माने गुवाहाटीयाव थांनो नागिरदों आरोना ट्रेनाबो जोंना कन्डिगड़सिमल' खारो नालाय माने रङियानिफ्राय ओरै एक्सट्रा माने रङिया थांनो थाखाय टमटम हमनानै थांलायनांगौ बेनिखायनो माथो खालामनो होननानै जायगानिफ्रायनो थांखायो माजबादनिफ्रायनो बास गुवाहाटीसिम दा गुवाहाटीयाव थांनो नागिरदों जों आफाजों आंजों माने बेहाय गुवाहाटीयाव मोनसे भगबाननि जोंहा महादेव बाबानि शिबनि लिंग लायनो नागिरदों आरोना बेहाय गुवाहाटीयाव बेखौनो नागिरनो होननानै थांनो नागिरदों जों गुवाहाटीयाव दा मोनो ना मोना नायनोसै मोनाबाथ' कलकातायावसो लायनांसिगोन कलकातायावबो आङो अनलाइन माने माबा खालामहरदोंमोन सोंहरदोंमोन खिन्थु थांनानै नायनाय बायदि जाया नालाय बारा टाइम जायाखै दा नै फुंनि 6टासोल'सो जादों 6टा एसे बारबाय बास दङ मानसिफ्रानो गैया नै दा थांनानै नागिरनोसै आरोना गुवाहाटीयाव बिराद थान्दा जोंनियाव बरफ गोलैगासिनो दं लोगोफोर नोंसिनाव बरफ गोलैदोंना गोलैयाखै ओंखायनो जेकेट गिदिर गिदिर गाननांगौ जायो आरोना बाइकखौ बेहाय दोनबाय आङो बेनिफ्राय दा बासजों थांनोसै गुवाहाटीसिम बासआबो नैबेहायनो लाखिनानै दङ ओमफ्राय नैबेनो ट्रेन स्टेशन बैथिं बेजों थांबानो मोनहैयो ओमफ्राय टाइमखौ नायनो हागोन नोंथांमोना नै 6:18 जादों बारा टाइम जायाखै फुङावनो आरो सानाबो ओंखारजोबाखै नै दा थांनोसै बासाव गाखोनोसै र' आल्ट्रा बासाव गाखोनानै गुवाहाटी थांनि र' गोबाव जाबायमोन थाङैयाबो नांगौबो बुस्थु लायनांगौ गैया नालाय ओंखायनो थांनाय जाया बारा बासाव गाखोनि उल्ट्रा नामा आल्ट्रा आं दा बासाव गाखोबाय मानसिबो थांगोन हा अ थांगोन फैसा इनसिलाय फिसाजोनो माथो रावबोआनो जायाखैलै बासावलाय नै बिथिंबो ब्रिज बानायगासिनो नै गोदान नर्थ गुवाहाटी थांनायनि मास्क'आ मोनफैबाय दा फाइनालि दा मास्क'आ मोनफैबाय आरोना गुवाहाटी ओमफ्राय नागिरनांसिगोन जोङो बबेहाय मोनो नै मास्क'आ नैबे ब्रादारखौ लोगो मोनदों बबेनि होनदोंमोनलाय आङो मुकालमा बेहायनो थायो नामा गुवाहाटीयाव इयुन थायो गुवाहाटीयाव माबाफोर खामानि मावो ओरैनो जोंनिया लामानि खामानि आरो ओमफ्राय गेट नेनाय आरो थिगानो मोजां नांबाय लोगो मोननानै मोजां नांदों खिन्थु आंनो नुखानाय लोगो लोगो आङो सोंदों नोंथांनो आङो बुहुत भिडिअ नायो नायबाय थायो बुहुत भिडिअबो मारियो बुहुत ओरै आरो फेसबुक नुबाबो आङो फल' मारिखांनानै आरो इउटुब बुहुत लाइक ओरै गोजोननाय थाबाय दे बिदिनो मारिनांगौ आरो खिन्थु साबसक्राइबारफोरा बिदि लोगो मोननानै मा थायोबा मोजां नाङो बरिया आं नायबाय थायो नोंनि खालि नोंनिखौ नायो आङो माखौ मा ना मा होनदों आंनि नामखौ मा जायगाया माखौ मा ना मा होनदों इयो नोंसिनि न'निया मुकालमा खेत्रि बबेथिं गैया जोंना ओरै नलबारि डिस्ट्रिक्ट थिगानो जाहाजफ्रा नायदो नै लासित बरफुकन देश के लिए मा बड़ा नहीं है होननानै बिमायखौ दानस'नाया नैबेनो आरोना लासित बरफुकना दानस'दोंमोन जाहैदों सराइघाट दलांखौ हरसेनि गेजेरावनो बानायनांगौमोननो दाउला बिनि काहानि दङ दाउला गाबैनि सिगां दाउला गेसेरैनि सिगां बानायखांनांगौमोन जाहैदों आरो ओमफ्राय बिमायखौ दानस'बाय बानायनो हायैनि दाउलाया गाबना होबायनो मानसियानो दाउला जानानै गोदोनि आरोना काहानि दङ बिनि नैबिथिं नर्थ गुवाहाटी थांनायनि ब्रिज बानायगासिनो दङ बेलेग डेन्जार बानायदों नै ब्रिजखौ डाइरेक्ट बानायखानानै ग्रोबल' जइनल' खालामो खोमा बाहेरनि जागोन बेयो माने कनस्ट्राक्सना बाहेरनि मानसिया माबा खालामदों बेखौ इन्जिनियारफ्रा बाहेरनि जानो हागौ फेन्सि बाजार मोनफैबाय दा नै नागिरगासिनो दङ र' बारा मानसिया दहाय दा बेलासिफोराय नोगोद मानसि जाखायो फेन्सि खृष्टान बस्ति मोनफैबाय दा नै
नैबेहायबो दं आरोना नैबे मानिथाय शिवलिंग बेयाव अर्डार होनोसै र' फेन्सि बाजारावबो नायबाय पल्टन बाजारावबो नायबाय दायो खृष्टान बस्तियावबो नायफैदोंमोन ओमफ्राय गैया आरोना अन्थाइनि फिसा फिसा दङ माने नांगौ बायदिखौ मोनाखै ओमफ्राय आरो बानायग्रा गैया नालाय बेहाय बाहेरनिफ्रायसो अर्डार खालामो राजस्थाननिफ्रायसो अर्डार खालामो नै बिसोरबो राजस्थाननिफ्रायसो लाबोयो गुवाहाटियाव दा बाहेराव आङो केलकातायाव मोनसे नायदोंमोन बेहायनो थांनानै लायनांसिगोन बायदि आरो दा बाहेराव थांनांसिगोन दा बाहेराव थांनानै लाना फैनोसै जों दा जारौ हाबफैबाय आरोना नागिरै नागिरै फैबाय जानुवारियाव सिगाङाव फैखांबायमोन आङो ओमफ्राय दा ओंखाम जानो अर्डार खालामदों नै जारौनि मेनुआ थालि मोनो बेहायनो मा मा थालि बेस्ट बड' थालि 149 नायनो हागोन नोंथांमोना नै मा मा मोनो फर्ट थालि लकेल फर्ट ना मोनो हांसोबो मोनो थालिया मोनफैबाय नै दा मा मा दंथाय अनला आलु भाजा नारें ना ओंखाम बहल सबाय दालि सालाद जाथार पापड़बो मोनफैबावबाय माथो ने बर' ना